रायजो राजा नोंथांमोन आसाम एसेम्बलियाव बिपिएफ पार्टिया देरहाब्ला मा जागोन होनदोंमोन नोंथांमोना मोनथिखादों नङा होमबा बिथांमोना माने देरहानायनि मुङाव मा जागोन होनदोंमोन बोरमा खासि जागोन होनदोंमोन आरो माने जायहा माने बोरमा खासि दं बिसोरो माने 1000 2000नि बोरमाखौ बिसोरो मा होगोननो 10,000 15,000 20,000 होगोन होननानै बुंदोंमोन रायजो राजा माने जायहा माने बोरमा खासि दं दा बेखायनो बिपिएफ पार्टिनि लिडारफ्रा दैदेनगिरिफ्रा माने ओरैबायदि माने बिखा ख्लाब ख्लाब माने जानानै दं माने एकदम जानो लोंनो माने उन्दुनो माने सुखुवाखै आरोना जानो लोंनो उन्दुनो माने गोजोननाय गैया आरो माने जेरावबो थाब्लाबो गोजोननाय गैया माने बेबायदि जाना दं आरोना रायजो राजा नोंथांमोन। दा बे समाव जोङो जिथुनाखि एग्जिट पल हिसाबै नङा होमबा एग्जिट पल हिसाबै इउपिपिएल पार्टिया 8थानिफ्राय माने 9थासिम माने देरहानाया खाथां जाबाय मानोना बिपिएफआ माने मोनथामल' मोनगोन आरो बाखि माने आदार्सआ मोनसे बा मोननै मोननो हागौ आरोना रायजो राजा नोंथांमोन। थ' बियो एग्जिट पल बायदि दा बिपिएफ पार्टिनि जिथुनाखि बोरमा खासिजों माने रंजानो साननाया बिथांमोना माने केन्सेल जानो थांगासिनो आरो बियो माबायदि बेखौ नोंथांमोननो एसे फोरमायनोसै मानोना नोंथांमोना नाय गिबियावनो जोङो उदालगुरिनिफ्राय जागायनोसै उदालगुरियाव दङ जोंहा इउपिपिएलनि माने अपोजिसन पार्टि रबिराम नङा रिहन दैमारि सार नङा होमबा दिपेन बर' आरो रिहन दैमारि सारनि गेजेराव नोंथांमोना नुनो मोनबाय बेयाव माने मानाव गेदेर माने दिपेन बर' सारा उदालगुरि समस्थियाव माने ओरैनो देरहानानै दं आरोना जिथुनाखि नोंथांमोना नुनो मोनबाय जा सरन बर'आबो जुदि एमएलए जानानै थाङोब्ला आरो रिहन दैमारि सार बिथाङाबो जुदि एमएलए जानानै थाङोब्ला बिसोर माने सानैबो माने मन्त्रि बिबानखौ सेलायगोन आरो बिनिखायनो माने बिपिएफआनो माने गावसिनि पार्टिखौ फेजेनगोन आरोना रायजो राजा नोंथांमोन। बिनि उनाव टंलायाव दङ जोंहा जयन्त राभा बिथाङाबो ओरैबायदि नर्मेल मानसि ओरैबायदि माने मुहिनि गोनां माने रायजो राजाफोरा माने जयन्त माने मानसिखौ नुब्लानो माने अननो ओंखारोनो आरो जायनि जाहोनाव माने रायजो राजाफ्रा जयन्त राभा बिथांनो भट होदों बेनिखायनो जयन्त राभाया टंलायाव समस्थियाव देरहानो थांगासिनो दं। दा बिनि उनाव जोङो फैबाय बाक्सा जिल्ला बाक्सायावथ' जोङो राकेश ब्रह्म बिथांखौ मालाबाबो फेजेननो हाखाया बिथाङा ओरैबायदि माने ग्रास लेभेलनिफ्राय लानानै माने टप लेभेलसिम माने ओरैबायदि माने रायजो राजाजों माने अनजाग्रा माने रायजो राजानि मोजां मोनजाग्रा सासे केन्डिडेट माने बिथांखौ माने रावबो फेजेननो हाखाया बिथाङा देरहाखानानै दं। बिनि उनाव जोङो नायबाय तामुलपुर बेयाव दङ जोंहा तामुलपुराव मानाव गेदेर प्रमद बर' सार आरो बिस्वजित दैमारि दा बिसोर सानैनि गेजेराव कन्टेस्ट खालायोब्ला बिस्वजित दैमारि बिथाङा जेननाया रोखा आरो तामुलपुरा जिथुनाखि मानाव गेदेर प्रमद बर'नि जायगा समस्ति रायजो राजाफ्रा बिथांनोनो भट होगोन आरो बिथाङा देरहाना दंखायो। नोंथांमोना सानलांबाय था बे जायगाया बिनि उनाव फैला मेन्देला फैला बिथाङाबो देरहानो थांगासिनो दं बेबो रोखा रायजो राजा नोंथांमोन। बिजनीयाव दङ जोंहा कमल सिं आरो अरुप कुमार देनि गेजेराव कन्टेस्ट कमल सिं आरो अरुप कुमार देनि गेजेराव जोङो नायोब्ला रिजायनानै नायोब्ला माने अरुप कुमार देया सासे गुबुन जाथि नङा होमबा गुबुन हारि नङा होमबा बिनिखायनो माने बर' रायजो राजा आरो गुबुन माइन'रिटिफोरा बिथांनो माने भट होआ बेनिखायनो कमल सिं सार बिथाङाबो देरहानो थांगासिनो दं। सिडलियाव नाय नोंथाङा फेरेंगा रनजित बसुमतारी मानाव गेदेर रनजित बसुमतारी फेरेंगा सार बिथाङाबो देरहागोन माने रायजो राजाफ्रा बेखौ फोरमायगासिनो दं। दा बावखुंग्रि समस्थियाव जोंहा प्रतिभा आरो रुपाम चन्द्र रायनि गेजेराव कन्टेस्ट जागोन आरो
बेयाव नोंथांमोना नुनो मोनबाय बावखुंग्रियाव माने रुपाम चन्द्र रायनोथ' गुबुन रावबो बर'फ्रा भट होखाया आरो अन्यान्य जाथियाबो आदार्सफोराबो बे रुपाम रायनो भट होखाया गावसिनि माने जिथुनाखि राजबंशिनि भटजों बियो देरहानो हाया बेनिखायनो एक नाम्बाराव UPPLआनो देरहागोन बेयावबो बावखुंग्रियावबो। दा दतमाखौ नोंथांमोना नाय दतमायावबो माने राजु कुमार नार्जारि आरो रबिराम नार्जारि बिसोर सानै गेजेराव कन्टेस्ट मानोना राजु कुमार नार्जारि सार बिथाङा ओरैबायदि माने गामि गामि हाबबाय माने 100 किल'मिटार माने बांसिन माने थाबायनानै आथिं थाबायनानै रायजो राजानिसिम बिथाङा बोर लादों आरो रायजो राजाफोरजों गोबां अनसायजादों जायनि जाहोनाव रायजो राजाफ्रा बिथांनोनो मेन्डेटखौ होगोन रबिराम सार बिथाङा नार्जारि बिथाङा बेयाव जेननो थांगासिनो दं राजु कुमार नार्जारि बिथाङा देरहानो थांगासिनो दं बेयावबो नोंथांमोना सानलांबाय था क'क्राझाराव नाय लरेन्स इस्लारि आरो सेवलि महिलारिनि गेजेराव कन्टेस्ट जागोन बेयावबो लरेन्स इस्लारिया देरहानो थांगासिनो दं आरो सेवलि मेडाम बिथांनो रायजो राजाफ्रा मानि थाखाय भट होआखै बेखौ नोंथांमोना उननि समाव फोरमायगोन मानोना 8टानिफ्राय 9टासिम UPPL पार्टिया एग्जिट पल हिसाबै 100% रोखा स्पस्ट देरहानो थांगासिनो दं रायजो राजाफोरा गोजोन्थों।